हेलो गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि गुड बडलेण्ड चेनेलाव बरायबाय लोगोफोर जोंनि गामि खाथियाव मोनसे गिदिर प्रजेक्ट सोलिबाय थादों बे प्रजेक्टआनो जाहैबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ माने 10 लाख दंफां फुलि जगायबाय थादों बे जोंनि गामि खाथियाव 10 लाख दंफां फुलि जगायदों बे दंफां फुलि जगायनायखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन आरो बे भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो दंफां फुलिखौ बोरै जगायदों आरो माबोरै जगायदों बे भिडिअनि गेजेरजों गासै डिटेल्सखौ नुलांबाय थागोन स' आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलाङो थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायलांसै फारि फारि लोगोफोर बेनो 10 लाख दंफां फुलि जगायनाय जायगाया बेफोर गासैबो हाखौ ट्रेक्टरजों रोगा रोगा दोनफैदों गुबुन दाबसे जायगानिफ्राय लाबोनानै ओमफ्राय बे हाखौनो प्लास्टिकआव सोयै आरो प्लास्टिकआव सोखांनायनि उनाव बेगरखौ बेयावनो सोयो आरो आरो बेयाव आं दा खाथियाव थांथ'ला माने बिथिं लामा गैया आं जाय जायगाथिं फैदों बिथिं लामा गैया आरो बैथिं बेराफारसेथिं माने बिराद गोजान बिथिं गिदिंलांबाय थानो हाला आरो फेन्सिं सोंजोबदों सोरगिदिं बे फेन्सिं सोंजोबनाय बे फेन्सिंखौ बारलांनो हाया दायो बेखायनो आं साइडनिफ्रायनो लादों भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बेनो दंफां फुलि जगायनाय जे प्लास्टिकआव हा सोनानै बेयाव हासार सोयो आरो हासार सोखांनायनि उनाव हा सोखांनायनि उनाव बेवहाय बेगरखौ सोसिगोन आरो बेखौ बेगराव सोखांनायनि उनाव आरो बेखौ जिगाबजों खोबबावोलाय बे जिगाबजों खोबबाय बेयाव जिगाबजों खोबनानै माने बेखौ दोनसिगोन आरो बिदिनो उनाव खिलिबाथाय बेखौ लांनानै गुबुन दाबसे जायगायाव गायहैगोन बे गासैबो बेनो जायगाया 10 लाख दंफां फुलि जगायदों बेवहायनो बेयाव गासै 200 जनसो हौवाफोर आरो हिन्जावफोर खामानि मावो सोरगिदिं बाउन्डारि फेन्सिं होजोबदों माने बिथिं मोसौ बोरमा जेबो बारलांनो हायिनि आरो बेयाव जेबो बुस्थु बारलांनो हाखाया मोसौबो बारलांनो हाया आरो मानसियाबो बारलांनो हाखाया फेन्सिं होनायाबो एसे गोजौ नालाय जे जायगाथिं खामानि मावनो मानसिफोर हाबहैगोन थांलाय फैलाय बिथिंल'सो मोनसेल' लामा दोननाय जादों बेबो आं जाय साइडथिं थादों दा बे साइडआव लामा गैया गुबुन दाबसे साइडथिंसोमोन आं बिथिं थांनो थाखाय दायो माने बहुत गोजान गिदिंनांगौ आरो ओंखायनो आं दा थांथ'ला जागायनायाव दै सारनो थाखाय बेयाव बरिंबो बानायनाय जादों बरिंआ एसे गोजानाव दङ र' आं जुम खालामनानै देखायनोसै बेयाव दा बरिंबो बानायगासिनो फुलियाव दै सारजोबगोन गासैयावबो जायगायाबो बिराद समायनाखा लामा खाथिजों आरो ओरै दैसा खाथिजों बारफ्राबो जा स्रो स्रो मोजां नांथारो जेबायदि मोजांखा जायगाया ओरैबायदि गोजोनथाव माने गोलोम बोथोराव स्रो स्रो बार जानो बिराद मोजां जाखायो आरो लोगोफोर बेनोसैमोन दिनैनि भिडिअआ आं बे भिडिअनि गेजेरजोंनो दंफां फुलि जगायनाया माबायदि आरो माबायदि खालामदों आं बे भिडिअनि गेजेरजोंनो गासैखौबो देखायजोबखाबाय आरो जानांगौमोन बे भिडिअआ जोबोर पपुलार जानांगौमोन जोबोर माने मोजां जानांगौमोन आं बेफोरबायदि दायो एसेबां टेलेन्ट गैया भिडिअ बानायनो थाखाय आरो समबो नांगौ लोगोफोर मोजां भिडिअ बानायनो थाखाय ओरैबायदि टाइमबो नांगौ जायो बेखायनो माने डेलि अरायबो माने एनि टाइम मबाइलावल' गेलेबाय थानाय जोंहा जेबो माने एसेबां माबा जायाथ' गावखौ सोलिनायनि गावखौ दैदेननायनि एसे गावबोथ' सुंथानायनि गाव खामानिखौ मावखानांगोन गावनि पार्सनेल खामानिखौथ' मावखानांगोन स' इउटुबाथ' जेनेबा माला जागोन माला जाया जोंथ' दासिमबो साननाया जास्ट इन्टारेस्टनि थाखाय जों भिडिअखौ बानायदों आरो बानायनानै आंबो जेनेबा लोगोफोर बायदि नोंथांमोन बायदि एसे
टाइम मोनो बे समाव आं भिडिअखौ जानला मालाबाबो हगारो पपुलार भिडिअखौ हगारनो हायाब्लाबो जे आंनि गोसो बायदि माने टाइम पास हिसाबै आं भिडिअखौ बानायो स' नोंथांमोना मा साना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लोगोफोरा आं खावलायदों अन्नानै खनसे लाइक टु आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो साबस्क्राइब खालामनायनि थाखाय लोगोफोर जेबो थाङा जास्ट ओरैनो सापर्ट होनाय जागोन नोंथाङाबो गोसोआव गोजोननाय मोनगोन सासे सापर्ट होनायानोथ' मानसिनि माने गोनांथि माने दायित्व बिबान होननानै बुंजायो नालाय ओंखायनो लोगोफोर नोंनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो भिडिअखौ आंबो एसे इउटुबार होननानै मिथिजाथोंसै नङा होमबा स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंसै आरो जुदि मोनाखैब्ला आरो आंथ' मा खालामनो गासैखौबोथ' जबरदस्ति खालामनानै नायथाबहोनो हाया एमब्रा नायहोनो हाया बेखायनो जायफ्रा मोजां मोनदों लाइक खालामदो दिनैनि भिडिअआ बेनोसै उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय